ATM nangga ATM lupa master Visa card nih ATM. मास्टार कार्ड, भिजा कार्ड, रुपिया कार्ड आरो क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आरो एटीएम कार्डनि सोमोन्दै नोंथांमोनाबो मिन्थिनो लुबैयो नामा? लोगोसे बबे कार्डआ बेसेबां बुरजा चार्ज लायो आरो बबे कार्डआ खम चार्ज लायो मिन्थिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसन बयनिख्रुइबो थाबै मोननो थाखाय खाथियाव थानाय बेल आइकनखौ बुनानै हो। दिनैनि इन्टारनेटनि बेलायाव गासैबो सुबुङानो अनलाइन पेमेन्टनि सायाव बयबो मिन्थिनो लुबैयो। एटिएमआ मा, क्रेडिट कार्डआ मा, डेबिट कार्डआ मा आरो भिसा, रुपिया आरो मास्टार कार्डनि सायावबो बयबो मिथिनो लुबैयो। नोंथांमोनाबो जुदि एटिएम, क्रेडिट कार्ड आरो डेबिट कार्डनि सायाव मिथिनो लुबैयोबा आं आगोलावनो भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकआ दङ, बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हायो। नाथाय जोङो दिनै सावरायगोन भिसा, रुपिया आरो मास्टार कार्डनि सायाव। जों बयबो मिथिगौ, जों गावनि रांखौ जेब्ला बेंकआव दोनो एबा दिहुननो थाङो अब्ला जों बेसेबां गोलाव लाइनाव थानानै गावनि दोननाय फैसाखौबो दिहुननो गोनां जायो। जायनि थाखाय भिसा, रुपिया आरो मास्टार कार्डआ गैयाबा गुबुन बेंकनि थाखाय गुबुन कार्डजों लाबथिंबाय थानांगौमोन। जायनि थाखाय दिनै भिसा, रुपिया, मास्टार कार्ड थानायनि थाखाय मोनसे कार्डजोंनो बायदिसिना बेंकआव जोङो दिनै फैसा ट्रेन्सफार एबा शपिं बायदिसिना जायगायाव खालामनो हादों आरो बेफोरखौनो मिरु खालामनानै दिनै भिसा, रुपिया, मास्टार कार्डखौ दिहुननाय जादों। रुपिया, भिसा, मास्टार कम्पानिया गासैबो बेंकजों लिंक खालामनानै लाबाय, जायनि थाखाय जों गुबुन बेंकनि गुबुन कार्ड लानो नाङाखै। बेराफारसेथिं बुंनो थाङोबा रुपिया कार्डआ डमेस्टिक पेमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों आरो बे गासै इन्डियायावनो सोलियो आरो इन्डियानि 1000निबो बांसिन अनलाइन पेमेन्ट वेबसाइट दं बिया। लोगोसे रुपिया सार्भिसखौ सालायदों NPCI, जायनि गोलाव मुङा नेशनेल पेमेन्ट कर्प'रेसन अफ इन्डिया। गुबुन फारसेथिं भिसा आरो मास्टार कार्डआव जेबो एसेबां सोमोन्दो नुनो मोना। मात्र भिसा आरो मास्टार कार्डआ इन्टारनेशनेल, लोगोसे बेयो USA नि सार्भिस, जायनि थाखाय बिनि डाटा ट्राफिकआ भारतनि बाहेरायाव थांग्रोयो, थामहिनबा USA आव थाङो। नाथाय रुपे कार्डआ भारतनिखायनो बिनि डाटा सार्भिसआ भारतावनो थायो, जायनि थाखाय भिसा आरो मास्टार कार्डआ चार्ज बांद्राय लायो। गुबुन फारसेथिं रुपेनि डाटा ट्राफिकआ इन्डियायावनो थायो, जायनि थाखाय बेनि चार्ज खम। दानिया नोंथांमोननि गोसो, नोंथांमोना जुदि इन्डियानि बाहेरायाव थाङोबा नोंथांमोननि थाखाय भिसा आरो मास्टार कार्डआ गोनांथि आरो नोंथांमोना जुदि इन्डियानि बाहेरायाव थाङाब्ला नोंथांमोननि थाखाय रुपिया कार्डआनो बेस्ट। मानोना रुपिया कार्डखौ जेब्ला दिहुनगोन नोंथांमोना जेबो फिस होनाङा आरो ट्रेनजेक्सननि फैसायाबो गोबां खम। नाथाय भिसा आरो मास्टार कार्डनि साइडआव नोंथांमोना जेब्ला कार्डखौ दिहुनगोन, एप्लाइ खालामगोन, अब्लाबो फैसा होनांगोन आरो एनुवेल चार्जबो बेयाव गोबां दाननो हायो। मानोना बेनि ट्रेनजेक्सन एबा बेनि डाटाया गोबां गिदिं फैयो आरो बेनिखायनो गोबां खरस जायो। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे आंनि आपल'ड भिडिअखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय